थाइजौ गोथां फानलु सामब्राम गुफुर अच्छी बोल रही हूँ मैं क्या पता इसे देखते हुए ओ नो है ये नैबे नाखौ जाजाया होनदों सुजाया बेखौ जायोथ' ना मा नामोनलाय इयो खोन्थालाय फुख्रियाव मोनोना बे नाखौ एथ' गोथाव सुजा सच्ची बोल रही हूँ मैं ये मच्छी हम लोग खाते हैं ये नहीं खाती हूँ मैं मुझे ये नहीं खाना मुझे ये खाना खाना नहीं है मुझे बेचारों को खाएगी तू बोलो गाली दो मुझे बेचारों को खाएगी तू हाँ मैं खाऊंगी बेचारों को मुझे ये खाना है दोस्तों ये कितनी क्यूट कैसे क्यूट लग रही है तू चलो अब फिर से बोलना कि मैंने नहीं बनाई ये कैमरा पे कैसे करके रखा है बताओ हाँ कैमरा पे कैसे करके रखा है बंद कर दो ये लड़का है लड़कों का है और तू भी लड़का है हाँ मैं हूँ लड़का और तुम लड़की हो लड़की अब तो टाइम कैसे पता चलेगा कि हमने एक पे ये मेरियट हटेल सोरबा मेरियटआव फैनो नागिरदोंमोन ना नै बियो इसोरो सब मेरियट हटेल्स 5 स्टार हटेल्स मेरियटनि सान्दुंखौ नायदो माबायदि जों सुजाजों जों मेट्र' स्टेशनाव थांगासिनो Oh my god. बिना शीशे लगे हुए मेरियटनि हटेलफोरा नै बेफोरनो सबनो सोरबा मेरियटआव फैनो नागिरदोंमोन दाखालि लाइभ भिडिअ कमेन्ट हरदोंमोन ना आंनोहाय मेरियटनि ओमफ्राय नै बेफोरनो सब मेरियटनि बहुत बुरजा दङ सान्दुंखौ नुबायना 47 डिग्री सेलसियास सान्दुङाव दङ जोङो सुजाजों सुजाया थांगासिनो मेट्र' स्टेशनाव थांगासिनो जोङो दायो ओमफ्राय नै सब बिसोरनो मेरियटनि हटेलफोरा बिथांमोना बेखौ खर'आव खोबग्रा जिखौ हिजाब होननानै बुङो ओमफ्राय सान्दुङाव सान्दुंनिफ्राय बासिनो ओमफ्राय बिसोरना मोखां खोबनो थाखाय ओमफ्राय जोंथ' सान्दुंनिफ्राय बासिनो थाखाय लानो हायो आरो मारैबा खायो बिसोरो बिदिखौ रोंला आङो बेबायदि खालामनानै बिदि लाबोफिनो रोंबायथ' आंबो बिदिनो थायो बिसोरो बोरै थायो बिदि गूगल कर लीजिए इतनी कलर नहीं पसंद आया बबे कलरा मोजां जाखो दे सुजा देखो मुझे सुजा मुझे देखो देखना मुझे हैंडसम ने कहा से हैंडसम होते बबे कलरखौ लानांगौ दे सान्दुंनिफ्राय बासिनो थाखाय बिदि गाननांसिगोन खोमा जोंबो दायो हिजाब लाबाय हिजाब सान्दुंनिफ्राय बासिनो थाखाय मारै खायोथाय इसोर बिदिखौ सुजा लानो नोंबो हिजाब लानो हिजाब नहीं सान्दुंनिफ्राय बासिनो थाखाय बोरै खायो इसोरो आं मिथिया नारें जुमब्रा 400 टाका केजि ओमफ्राय बियो लेबानननि इन्डियानि नङा 400 टाका केजि दायो लानांगौ ना मानांगौ जाखो आङो 400 टाका केजि गोजो नारें जुमब्रा नारें जुमब्रा लेनाय नहीं लेना है 400 के नारिंग जंगरा बुंगरा नहीं खाती मैं बोलो नारिंग जंगरा बुंगरा नहीं खाती मैं नारें जुमब्रा नारिंग जुमरा नहीं जाया जानायखौ जाया पत्ते वत्ते जाया जाया जानाङा एथ' गोथाव मान्दे बिबार मान्दे बिलाइखौ जायानो सुजाया पुदिनानि खेथि ओइ पुदिनाखौ मारै गायनानै दोनदों नै सब पुदिना गोजा इसोरो पुदिनाखौ गायनानै दोनदों कितनी गंदी वीडियो निकालती है ये तो तू निकालो सुजा आंनि बर्थडे गिफ्टआ बोरो आंनि बर्थडे गिफ्ट बोरो सुजा इधर इधर फुल लाबो सुजाया इखौ आंनो गिफ्ट होनो नागिरदोंमोन ना सुजा बर्थडेनि गिफ्ट होनो नागिरदोंमोन सुजाया आंनो मानो होदिया बोरो बर्थडेनि गिफ्टआ ये देना सुजा मुझे ये वाला नहीं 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 रे ऐसे बोल रही हूँ मैं
बच्ची हो क्या मैं फूल में किसी और से लूंगी लड़कों से लड़की से नहीं सुजाया साहा लोंगासिनो बिराद गरम जादोंना सुजा बायहेरायाव तो लड़का है कि लड़की ये बताओ पहले लड़का हूँ मैं छे, देखो दोस्तों चप्पल देखो इसकी लड़कों के सेक्शन में घुस गई हाँ मैं पापा की चप्पल पहनती हूँ तुझसे यही उम्मीद थी मुझे क्या लड़का ही है तू पर इतनी बड़ी साइज क्यों है बता मुझे छोटी साइज चाहिए इधर लड़कियों के पड़े है उसको वो नहीं देखना इधर लड़कों के सेक्शन में घुस गई मैं लड़का हूँ तो क्यों नहीं समझ रही है हाँ दिखते भी लड़का ही है ना चल चल रुक बंद करो छोटा साइज ढूंढो छोटा साइज कैसे होती है सुजा वाकरा किधर है ए वाकरा किधर है सुजा दुकान खोलो ऐसे दो फाइल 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 गिरेगा मेरा पासपोर्ट पासपोर्ट बोलना सीख पासपोर्टआ गबाथाय न'आव थांनो मोननाय नंला सयथिबो सुजा पासपोर्टखौल' मोनबोफिनबाय गासिबो लाखिजाजोब्बाय ट्रेन फैबाय दायो थांनोसै जोङो ट्रेना फैबाय जोंनिया नोंथांमोना नायनो हागोन बिराद गोबावनि उनाव थाइजौ गोरलैखौ लाबोबाय लगायखांबाय ओरैबायदि गोथाव आरोना जों ओंखामजोंसो जागासिनो सुपर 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 दुपर गोथाव दुपर भी होता है जाथ' थाइजौआ